हेलो लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोननि गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरदोंमोन जे SVAYEMनि खबरा मा जाखो, SVAYEMनि माबाफोर आपडेट दङ नामा बायदि बायदि। बिदिब्ला मैया हरनि गेजेराव मोनसे मोजां खौरां मोननायलाय बेखौनो नोंथांमोननो होनो नाजानाय जादों। जायफोर बिथांमोना SVAYEM आसनिनि थाखाय फेस टु फेस इन्टारभिउ होदोंमोन आरो जायफोर बिथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खालामनो मोनदोंमोन, अब्ला बिथांमोननि लिस्टआ ओंखारनानै फैबाय। आरो जायफोरा इन्टारभिउबो जायाखै, डकुमेन्ट्स भेरिफिकेशनबो जायाखै, बिथांमोना जिंगा नांगौनिबो जेबो गैया। बिदिब्ला बे लिस्टखौ माबोरै नायगोन, बेनि उनाव मा खालामनांगोन, बेफोर गासैखौबो दिनैनि बे भिडिअआव फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांबाय थादो। बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे खोथा फोसावनानै होनो सानदों। नोंथांमोननि अननाय, हेफाजाब आरो थुलुंगाजोंसो थांनानै दङ लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलआ। बेखायनो नोंथांमोन बयखौबो बेनि थाखाय साबायखर बावोब्ला गेदेर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। बाथ्राया जाबाय, नोंथांमोननि गोबां साबस्क्राइबार नायगिरि बिथांमोना बे लाइमोननि लाइजाम मुंनि इउटुब चेनेलखौ गुबुन मोनसे मुं दोननो थाखाय खावलायदों आरो बे मुंखौ बिथांमोना मुंख'नाय बादिब्ला एडभान्स बड'लेण्ड मुं लाखिनो थाखाय खावलायदों। बेखायनो नोंथांमोननि खावलायनायखौ अनसायनानै मान होनानै दिनैनिफ्राय लाइमोननि लाइजाम मुंनिफ्राय एडभान्स बड'लेण्ड मुं दोननाय जासिगोन। बिदिब्ला लाइमोननि लाइजामनिफ्राय आंनि भिडिअखौ दिनैनिफ्राय एडभान्स बड'लेण्ड मुङाव मोननो हासिगोन। नोंथांमोननि अननाय, बोर सास्रिनाय, थुलुंगा हरनायनि थाखाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय। आरो गिबि खुन्थिया माइलस्टोनखौ सहैनो अर्थात 1000 साबस्क्राइबार जानो थाखाय एसे लामानि गोनां दङ। बेखौबो नोंथांमोना जायफोर बिथांमोना दाबो जोंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। बेबायदिनो नोंथांमोननि अननाय, हेफाजाब आरो थुलुंगा मोनबाय थागोन होननानै मिजिं थिनाय जाबाय। दानिया फैफिनदो गुबै आयदायाव। जायफोर बिथांमोना SVAYEM आसनिनि थाखाय आर'ज बिलाइ होदोंमोन, बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां खौरां लानानै फैनाय जादों। जुदि नोंथांमोननि SVAYEM आसनिनि खालामनांगौ गासै प्रसेस एबा मावनांगौ हाबाफारिया गासैबो आबुङै जाजोबदोंब्ला, जेरै पान कार्ड आपडेट, एकाउन्ट भेरिफिकेशन, फेस टु फेस इन्टारभिउ, डकुमेन्ट्स भेरिफिकेशन बायदिफोर हाबाफारिया गासैबो जाजोबदोंब्ला, अब्ला माखासे जिल्लाफ्राव बेनि लिस्टआ ओंखारनानै फैयो। आरो बे लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि एकाउन्टआ जा बेंकनि, बै बेंकआव थांनानै बेंकनि मेनेजारनिफ्राय बै लिस्टखौ नायनो हागोन। नोंथांमोननि ग्रुपनि एबा गावनि नामा जुदि बे लिस्टआव दङब्ला, नोंथांमोननि बेंक मेनेजारजों मोजाङै रायलायनानै लानो नांगोन। मेनेजारआ नोंथांमोननि ग्रुप एबा इन्डिभिजुवेल नामखौ एप्रुभ खालामब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय, बुजिबाय माबोरै एप्रुभ खालामनाय जायो। दासिमबो आसामनि माखासे जिल्लाफोराव फेस टु फेस इन्टारभिउ आरो डकुमेन्ट्स भेरिफिकेशन खामानिया जाफुंजोबाखै आरो माखासे जिल्लाफोराव फेस टु फेस इन्टारभिउनि थाखाय दासिमबो लेंहराखै। दासिमबो जुदि नोंथांमोननि ग्रुपआव बेबायदि मेसेज एबा कल फैयाखैब्लाबो जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना साननैसो नेथ'नो नांगोन। नाथाय बबेबा डिस्ट्रिक्टआव जुदि फेस टु फेस इन्टारभिउ जानानै थांबाय आरो बेनिनो जुदि सोरनिबा ग्रुपआ थालांबाय, अब्ला बिथांमोनखौ फिन लेंहरनाय नंलिया। नाथाय मानिबा जाहोनाव उनफ्राव सेकेन्ड राउन्ड भेरिफिकेशननि नटिसफोर फैयोब्ला थारैनो नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। जायफोरा लिस्ट ओंखारनायाव नाम दङ, बिथांमोननो रां होनायनि सिगां 5 साननि ट्रेनिं खालामनो नांगोन। ट्रेनिंनि गेजेरजों नोंथांमोनखौ सोंनाय जागोन बे रांजों नोंथांमोना मा खालामगोन आरो बेनि बागै नोंथांमोनखौ बिथांमोना आबुङै ट्रेनिंनि गेजेरजों फोरोंनानै हरनाय जागोन। बेबायदिनो ट्रेनिं जोबनायजों रां मोननायजों नोंथांमोना खामानिखौ मावनानै दिन्थिनांगोन। गिबियाव नोंथांमोननो 30,000 रां होनाय जागोन आरो खामानिखौ मावनानै दिन्थिनायनि उनाव आद्रा थानाय 20,000 रांखौ होनाय जागोन। बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों जे SVAYEM आसनिनि थाखाय बेसेबां सुबुङा रेजिस्टार खालामदोंमोन आरो बेसेबां सुबुङा बेयाव डकुमेन्ट साबमिट खालामनो हादों। बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन, बेवहाय ग्रुप रेजिस्टार खालामदोंमोन 95,934 ग्रुपआ बेवहाय रेजिस्टार खालामदोंमोन। बेनिफ्राय एप्लिकेन्ट साबमिट खालामनो हादों 62,295 ग्रुपआल'। बिदिब्ला बेनिनो SVAYEM आसनिनि नटिफिकेशन बायदियै बे रांखौ डिसेम्बर दाननि 1 खालारावनो होनांगौमोनब्लाबो माखासे उसुबिदानि थाखाय सरकारा बे रांखौ रायजोनि गेजेराव होनो हानाय जायाखिसै। बिदिब्ला नोंथांमोना गासैखौबो बुजिबाय जानांगौ जे सोरनि नाम लिस्टआ फैथावना। बिदिब्ला खनसे बेंकआव थांनानै नोंथांमोना खौरां खालामनो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।